गुड मर्निं लोगोफोर आंनि जेडि बर' फेमिलि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बराय हरबावबाय लोगोफोर फैदो बिदिबा आंजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ नायलांसै आंनि दिनैनि भिडिअआ जाहैगोन दा थारमाने दिनै बिश्वकर्मा नालाय बिश्वकर्मानि थाखाय दा जोङो गारि साइकेल एरि सुनो नागिरदों आरोखि ना ओमफ्राय सुखांनानै फुजा होनोसै दा बेखौनो एसे भिडिअ नोंथांमोननो देखायलांसै आरोखि ना पहले धो लेता हूँ ना गंदा है ओमफ्राय नैबे जाहैबाय फिसालानि गावनिखौ गावनो सुखांनाय जाहैदों ये आपका है भाई आपको धोना है ठीक है देखो नीचे गिर जाएगा इधर देख लो हाँ दे सुदे अब सुदे सुदे दे होना हो दैया मोजां सु मोजां सु साबुन हो नै लोगोफोर सुगासिनो जोंना सुखांबायानोसै आरोना ओमफ्राय ओरैबो गंसे सुगासिनो दङ आरो ओरैबो नै गारि सुनाया बिश्वकर्मानि गारि सुगासिनो आरोखि बयबो माने आरो ओरैबो जेथिंबो गारि सुनायानो गोजा आरोना लोगोफोर जों गारिखौ सुखांबाय नै दा नै सुखांजोब्बाय आरोखि ओरैजाय दं ओरैजायबो बयहाबो सुखांजोब्बाय गासिबो सुखांजोब्बाय आरो ओरैजायबो ओमफ्राय दा जोङो जेराव फुजा होगोन बेखौ एसे साफा खालामग्रोना लानोसै साफा खालामगासिनो दङ नैबे रुमावनो होनोसै आरोखि ना फुजाखौ बिदि साफा खालामगासिनो दा थालिरखौबो दाननानै लाबोखाबाय आङो नै थालिर बिफां आरोना बरिया सुनानै होनोसै नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर थालिरखौ गायखांनानै दा माबाय आरोखि जा नै एसे सोंहांबाय नै हगारलाय आबा सेन्देला बेजों खाथै फैबायसो नै लोगोफोर दा प्रसाद बानायगासिनो दं नैबे जाबाय बिबार नैबेनो जाबाय नारेंखल नै फटक थालिर धुप गाइखेर नै ओरैजाय प्रसाद बानायबाय नै ओरैजाय माला बिबार नै प्रसाद बानायग्रा ओरैजाय नाहरलाय एसे नैबे ओमफ्राय नै ओरैजाय सासे प्रसाद बानायग्राया ओरैजाय प्रसाद बानायगासिनो आरोना बिसोर सानैजों होगोन ओमफ्राय नै बेखिनियाव बानायखांबाय नै एसे माला गानहोनो नागिरदों आरोखि ना माला गानहोनोसै ओरैनो माबादोल'हाय न'नायनि दै सान्थि सारबानो जाबाय ने खसिबला नामा खसिबलायला दे बिफा ओरैनो सारना होदो दे खसिबलायला साबिया लाना फै फटाफट ओमफ्राय इधर रखो दूसरा हेरी दूसरा ठीक ये नहीं कौन ले क्या कर दिया ये हेरी कर जा
Tenile itu hewa karli olar. Apa nih? Bapak मा खालामबाय थादों नोंलाय? स्टार्ट होदो आबा गारिया स्टार्ट होदो अबाव खारलांखो मानसियालाय बाबु कट पलाले हा बाबा सादिया बिनो लादों जाबाय लोगो बादिना फुजाया लाबोदोलाय Thôi khai siêu लोगोफोर फुजा होखांबाय आरोखि ना फुजा होखांनानै ओमफ्राय दा फटक लाबाय आरोखि फुजा होखांनायनि नै फटक लादों होननानै दल' थादों नै ओरैजाय जाबाय आरोखि ना ओरैनालाय एसे दा फुजा होखांबाय आरोखि ना बेयावनो बिराद सान्दुं दिनै गरमथार फटकखौ माबा खालामनांला फटक साफायनांला आं साफायखाबायना बेखौ नै एखे सान्दुङा नोगोद जाबोबाय आरो फुजाखौ होखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव गारिफोरखौ ओरैनो दोनफिनबाय आरो सान्दुं गोसाथार बाहेरायाव ओंखायनो दा गारिखौ बेयाव दोनथ'बाय ओरैजाय नैबेयाव जोङो न'खरनिजों होदों आरोखि ना हारसा आरो बर' होननाय जाहैबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो